जाय बिथांमोनखौ मान बावबाय बिथांमोनखौ आंनि आखाइजों मान बावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। हाई सेकेन्डारि पास जानाय बिथांमोनखौ मान बावबाय, बिथांमोननि मान बावनायखौ जोबोद मोजां मोनदों। आरोबाव मोजां मोनबावदों आर'नाइजों लोगोसे बिथांमोननो दि मान बिलाइ होबाय बियो मोजां जादों। खायसे खायसे गामियाव नुयो आर'नाइल' होयो, नाथाय जोङो फांसन खालि नांगौब्ला बेदर फिसाखौनो एसे खम खालामनानै मान बिलाइ होनाया बियो जोंनि थाखाय रेकर्ड जानानै थायो। जायफोर मोनग्रा आरो जाय बिथांमोना होग्रा, जायफोरा बिबानाव दङ बिथांमोननि मुङाबो बेवहाय थालाङो। दा बेखायनो आं खावलायगोन मोनफ्रोमबो बोसोरावनो जानायखौ एसे खम खालामनानैब्लाबो बोसोरफ्रोमबो बेफोरबायदिनो मान बिलाइजों लोगोसे आर'नाइखौ होफानाय जाथों। मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। आनिफ्राय गुबुन गुबुन गामियाव हिन्जावसाफोरा बांसिन मोजां खालामो बा बे ग्रुप बाय ग्रुप जायो। दिनै बेवहाय नोंथांमोननि गामियाव हासरायाव हौवाफोराबो एसे मथा मथि समान समान मोनफादों। दा बेखायनो मोजां मोनदों। खायसे गामियाव हिन्जावसाफोरल' ज्राव ज्राव जायो। जोंनि फरायसालियावनो मेट्रिकआव गासै 34 जना फार्स्ट डिभिजन मोनदों, बिनिनो सासे स्टार। 34 हिन्जावफोरनि गेजेराव गासै फार्स्ट डिभिजन 34नि गेजेराव हौवासाफोरा गासै 8 जनल', बाखिफ्रा गासिबो हिन्जावसा गोजा। ओमफ्राय जेसे थार्ड दङ, जायफोर थार्ड दङ बेफोर गासिबो हौवाफोर गोजा, हिन्जावसाफ्रा थार्डआनो गैया। ओमफ्राय सासेबो फेल गैया। दा जियानो जा मोजां मोनदों फैनानै। बेनिफ्राय मोनसे बाथ्राखौ आं खावलायगोन, दिनै नोंथांमोना 3 बोसोर जाबाय बैसागु फांसन खुंनाया। बे बैसागु फांसन खुंनायाव जानो हागौ बोसोरफ्रोमबो आं बायदि गाहाय आलासि गुबुननिफ्राय लिंहरदों, फैदों। दा बेयाव आंनि बुंनो गोनाङा नैबेसो, दा नोंथांमोननि गामियाव न'खरबेसे मानसि दं आं बेखौ मिथियासै। बिनिनो साबैसे हौवासा, साबैसे हिन्जावसा, साबैसे साख्रिआवला, बिनिनो साबैसे गामियाव थायो, साबैसे बाहेरायाव थायो, साबैसे MA पास दङ, साबैसे BA पास दङ, साबैसे मेट्रिक पास दङ। दा बेखौ जोङो नोंथांमोना साननो हागौ सिलभार जुबलि जायोब्ला मेगाजिन बानायबा जों बेयाव फोसावगोन, बा गल्डेन जुबलि जायोब्ला, गल्डेन जुबलि फैब्ला जों बेखौ फोसावगोन। नाथाय जों मोनसे खामानि मावनो हायो, नैबेयावहाय ओरैनो पेज मोनसे ओरैनो थालांदों, पेज मोनसेया ओरैनो थालांदों। दा बेखायनो नोंथांमोना मा खालामनो हायोमोन, बेवहाय हाजरानि गासै न'खर, 7 न'खर, बिनिनो हौवासाफोरा 7, हिन्जावसाफोरा 7, MA 7, BA 7, साख्रि मावनाया 7। बे बाथ्राखौ जुदि नैबे प्रग्रामावनो आरो दिनै मेट्रिक पास जानाय होदों, हाई सेकेन्डारि पास जानाय मान बावदों, बिथांमोननि लिस्टखौबो नैबे प्रग्रामावनो जुदि होफानायमोनब्ला बेयो रेकर्ड जानानै थालांबायमोन। खुदियाफोराबो मिथिबायमोन, मानसिफोरा मिथिबायमोन, आलासिफोरा मिथिलांबायमोन। दा बेखायनो आं खावलायगोन बेखिनिखौ बाथ्राखौ नेक्स्ट बोसोराव मोनफ्रोमबो बोसोरनि डाटाया थालांनाय बायदि, खारिया थालांनाय बायदि बे हाबाफारिखौ नैबे हाबाफारियावनो सेबखाङोब्ला जानो हागौ नोंथांमोना रेकर्ड जाना थागोन, मोजां मोनगोन। दा जियानो गोजोननाय थाबाय। दा दिनै हासरा गामियाव फैनानै मोजां मोनदों। आं दहायनो बुंदों लोंनाय जानाया खम, माबायावबो नुखालांदों इलेक्सनावबो। दिनैथ' सासेबो लोंनायखौ दासिमबो नुथ'वाखै, सासेबो नुवाखै। दा खोन्थाया जाहैबाय मेन्डेला फैगोन दे, रावबो लोंनाङा, जाय लोङो 1000 फाइन होननानैसो दोनगोन नामा मिथिला। दा बिदिबा गोरोन्थि जागोन। सानसेनि थाखायल' लोङालासिनो थाबा जानाय नङा, जों बिदिनो दिन्थिनो हानांगोन। दिनै नोंथांमोन गामिया जानो हागौ गोबां सोलायबाय, गोबां सोलायबाय, आरो दिनैनि बे सोलायनायखौ दिनैनो नुबाय। मोजां मोनदों नुनानै, गोजोननाय मोनदों। दा दिनै जों मिथिगौ बर'फ्रा हिन्जावफोरखौ माइनाव होननानै मानियो, सानो। दा दिनैनि बर'फ्रा बा दिनैनि नैबे हासरा गामिनि आइजोफ्रा